everyone जों मिटिंआव थांगासिनो दंमोन आरो ना 11 आव लास्टआव थांदो आरो जोङो नै बुरजा थांथारदोंमोन आरो ना 6 जन 7 जनसो फाइनालि नै जों गेटखौ मोनफैबाय लोगोफोर जिफोरा जोबोद मोजां मोजांमोन आरो ना गोदो गोदायनि न' लुनाय दंमोन आरोना बेयाव थाखो माबा बाथौआरि दंमोन कालचार दिन्थिबाय नैबेयाव सिख्रि दंमोन आरो सिख्रि बिमा हौवा गोदान हिनजाव गोदान गैयामोन फार्स्ट टाइम नुदों kecil-kecil balunan masih menarik lah. Pas tuh ini betul betul jangan lah. Perayaan Nazareth lagi, kau juga dan ini aku juga khas dan lagi mendera live. Karena saya ingin kasih pindah.